रामसिंग गेलाक माने मैं माने रियल इन माने रियलिटीत मैं लग पा नासिलो किन्तु आमार थार्ड बड़ो फीचर फिल्म फेस्टिवलर जेतिया माने जुरी हिसाबे आसिलो तेतिया एटा फिल्मत দেখিছিলোঁ এখন ফিল্মত তাৰ কমেডি ৰল ফিল্ম আছিল তেতিয়াই মই তাৰ উপলব্ধি কৰিছিলোঁ তাৰ মানে ফিটেং বুলি কৈছে সি কি কন বুলি ফিটেং তাৰ যিটো টেলেণ্ট তেতিয়াই মানে উপলব্ধি কৰিছিলোঁ আৰু তাৰপিছত মই তাৰ বেকগ্ৰাউণ্ডটো কি আছিলে মই গম পোৱা নাই কিন্তু এতিয়াহে গম পালোঁ মই মানে ঠিক মানে কলেজীয়া জীৱনৰ পৰাই মানে ষ্টৰি লিখা মানে গান লিখা বা ইভেন কলেজৰ জীৱনত মানে নাটক কৰা পিছতো ফিল্মতো ওলাই আহিলে সেই হিচাপে তাৰ বহুত টেলেণ্ট আছিলে সেইটো যদি আমি যদি আমাৰ বহুত মানে বড়ো ফিল্মৰ কাৰণে এটা খুব কিবা লষ্ট আৰু হয়তো আশা কৰোঁ মই মানে এই ভগৱানৰ কিবাতে মানে তাৰ মানে খুব ভাল স্থান পায় মই এতিয়া শুনিলোঁ মইতো মই এটা ফিল্মতে দেখিছিলোঁ তেতিয়াই মানে গম পাইছোঁ তাৰ মানে টেলেণ্ট আছে এটা তাৰ যিটো টেলেণ্ট কিন্তু এতিয়া গম পালোঁ মই তাৰ মানে সি মানে কলেজীয়া জীৱনৰ পৰাই মানে একদম গান লিখা মেলা সেইবিলাকত খুব মানে এক্টিভ হিচাপে খুব চিনচিয়াৰলি ডেডিকেটেড হিচাপে এই ভাগ লৈছিলে बिथांखौ मिथिनायाव आरोखि बेनि सोमोन्दै फंनै बुंनो नागिरदों आरो बिथांजों आं स्क्रिन शेयार खालामलायनो मोनाखै आंहा बिराद गोसोमोन बिथांजों स्क्रिन शेयार खालामलायनायनि खोथाया जाहैबाय जेब्ला जोंनाखि माने डिग्री फरायो आं क'क्राझार कलेजाव फरायोमोन ओमफ्राय बिथाङा गसाइगाव कलेजाव फरायोमोन आरोखि ओमफ्राय बेवहाय मा जायोमोन जोंहा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावहाय जोहोलाव माबायावहाय गसाइगावआवहाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि जायोमोन ओमफ्राय जोंनि क'क्राझारनि ईसान मोसाहारि जायोमोन होमब्ला माने बे समावहाय जों लोगो मोनलायजेनदों आरोखि बिथांखौ लोगो मोननानै बिथांनि माखासे जायनाखि माने कालाकारि आखु बिथांनि जायनाखि आर्टिस्ट आखु बेबहार बेफोरखौ आं नुबाय आरोखि बिथांनि खननाय दामनाय देनाय मोसानाय गासिबो बिथांखौ आं माने स्टेजाव नाटक खालामनाय मानाय बेफोरबायदियाव नुजेनग्रोबाय आरोखि ओमफ्राय बिनिफ्राय जेब्ला जों गसाइगावआव थाङो होमबा बेयावबो बे प्रग्रामावबो नुबाय आरो बिथाङा माने जोबोद एक्टिभ मोनफ्रोमबो खननायाव बाहागो लानाय बा मोसानायाव बाहागो लानाय बा नाटक गानायाव बाहागो लानाय बेफोरावबो बिराद एक्टिभ आरोखि माने बिथांनि गान लिरनाय सल' लिरनाय बेफोरावबो बिराद माने आखा फाखाखामोन आरो बिथाङा ओमफ्राय बेनिफ्राय आं मिथिनायाव बिथांखौ बे समनिफ्रायनो स्टेजावथ' गोख्रोंखामोन बिनिफ्राय माने बिथांमोनहा गसाइगावनिफ्राय सर्ट मुभिस बिदिनो दिहुनोमोन आरो बिदिनो मोनसे मुभि दिहुननाय दंमोन मोसा मोसि होननाय बेखौ आं गोसोआव दङ बिथाङाबो माने बेवहाय बिराद मोजां एक्टिं खालामदोंमोन बेखौ जों नायदोंमोन आरो बे समावहाय आरो बिनिफ्राय नेक्स्ट जेलानाखि बियो उनावहाय जोंनि उदालगुरिनिफ्राय पबित्र राभा नेसनेल स्कुल अफ ड्रामानिफ्राय बिथाङा फैनानै वार्कशप खालामफैयो होमब्ला बे वार्कशपआवबो बिथाङा बाहागो लाहैदोंमोन बे वार्कशपआव बिथाङा बाहागो लानायाव बे प्रडाक्सन ओरिएन्टेड वार्कशपमोन बेवहाय बिहामजो मंग्लि होननाय नाटक मोनसे बानायदोंमोन बे बिहामजो मंग्लि नाटकआवहाय बाहागो लानानै बिथाङा दिल्लीसिमबो माने दिल्ली NSD आवबो माने बिथाङा पारफर्म खालामहैदोंमोन आरोखि दा बिथांखौ जोङो नुनो थाङोब्ला बेनो माने नट अनलि स्क्रिन बा सिनेमायावल' नङा बिथाङा माने स्टेजनिबो माने रोंखा राखा आखा फाखा आर्टिस्ट आरोखि स्टेजनिबो एक्टिंनि माने प्रपार कर्स लानायबो होनजागोन आरोखि बिथाङा सासे ग्रेजुवेट मानसि आखा फाखा रोंगौथि दङ बे आरोखि ओमफ्राय बिथांनि एक्टिं स्टाइल जायनाखि आं बेखौ बुंनो सानगोन माने बिराद नेचारेल आरोखि नेचारेल माने खालामफ्लानाय नङा आरोखि बिथांना एकदम माने रियेलिस्टिक एक्टिं जायनाखि स्टाइल बेखौ बुङो रियेलिस्टिक एक्टिं स्टाइल बे आरोखि दा आंनि मिथिनायाव बिथाङा बेनो हरखाबै बिथांनि रुंसारि जालांनायावहाय आं दुखु मोनदों आंहा बिथांजों स्क्रिन शेयार खालामनो जोबोद गोसोमोन आङो बेखौनो माने इसोरनियाव आर'ज गाबो बिथांखौ सोरगोआव आलो गोजोन बिथां रामसिं गेलानि महरगिरियाथ' जोबोद मोजांमोन बर' सावथुनाव जाखांफुनाय मानसिमोन सोदोमस्रिमोन दा बियो जोंखौ नागारना गालांबाय जों बहुद दुखु दाहा थाबाय बिथांनि इतिहासखौ जों खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों प्रेक्टिकेल अन ग्राउन्डआव बिथाङा ग्रेजुवेट मानसिमोन गावनि गोसो बायदियै मोनसे काहानि लिरनो हायोमोन आरो गान लिरनो हायोमोन मोसानो हायोमोन ओमफ्राय जकिं खालामनो कमेडिनि फारसे जोबोद मोजांमोन दा बिथाङा जोंखौ नागारनानै गालांबाय जों बिनि थाखाय बहुद दुखु दाहा दा मा खालामबावनो हयथ' बिथांनि खाफालानो एसेयावनो खोमा जोङो मैयासो माने बेलासिनि 6 बाजियाव जोंनि सावथुन मुलुगनि एबा बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा माने फेस्ला फावगिरि महरगिरि
जायखौ बयबो रामसिंगेल्ला होननानै मिथिनो मोनो। बिथाङा गावखौ फिथें ब्रह्म होननानै बांसिन खिन्थानानै लायोमोन आरो बिथांनि माने थार मुं एबा सार्टिफिकेटनि मुङा बिभीषण ब्रह्म। दा बिथांनि हरखाबै अबथिरा रुंसारि जानायाव दिनै जों क'क्राझार जिल्ला बर' सावथुन मुलुग एबा KDC बिसाया जोङो बिथांखौ मान बावनायजों लोगोसे जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो आरो सोरगोआव इसोरनि खाथियाव जाहाथे जायगा मोनो, बिनि थाखाय जों दिनै आलारि बाथि केन्डेल लाइट जों सावनाय जादों। अबथिरायै मैया जोंहा बर' सावथुन मुलुगनिनो सासे सोद्रोमा गोमानानै थांबाय। दा बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव मोजाङै मोजां जायगा मोनहैयो, आलो गोजोनै थानो हायो, बिथांनि थाखाय जोङो 1 मिनिट कन्डलेन्स खालामनानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय जाबाय। दिनै बिथाङा रुंसारि जालांनाय लोगो लोगो जोंनि बर' सावथुन मुलुगजों लोगोसे जोंनि बर' हारिनिफ्रायबो बा जोंनि बर' हारियाबो गोबां खहा जादों।